मोना फैफाजायो मानसिजों डाइरेक्ट आंनि बिफाखौसो फन बुदों आफाखौसो। ओमफ्राय मारैथो रायलाया? माने फैसा सोना हरदों नै, फैसा सोना हरना लाब थासि बारग'नांलै जों बुंहरदों आरो। 8 जन दंखायो इसोर ग्रुपआ? 8 जन औ। ओमफ्राय जेनेबा दा बिसोरो बेंगालर बबे जायगायाव होनदों? बेंगालर बबे जायगायाव माने बेखौ मिथिलाय आफा, जायखिया जायखिबो मेजेस्टिकनिफ्राय लांदों। ए, मेजेस्ट्रेटनिफ्राय लांदों बिसोरखौहाय? औ, खामानि गोदान होगोन होननानै बबेबा कम्पानियाव, दै कम्पानि ना माबा कम्पानि होननानै लांदों। आदसा, लांनानैहाय? ओमफ्राय दा लांनानै जाहैबाय बिसोरखौ दा दस्रा जायगायावसो लानानै थांखानानै खेंनाब खालामनाय बायदिसो खालामहैबाय आरो, फैसासो बिबाय। बे 8 जन ग्रुपनिफ्राय? 8 जन ग्रुपनिफ्राय सासे मानसिनाव 20,000 20,000। आदसा, ओमफ्राय दा बिसोरो जेनेबा बे जायगायावहाय जेराव दंहैयो बिनि माबाखौ मिथिलिया ने? बे जायगाखौ मिथिया आफा। ओमफ्राय फनाथ' दाबो रिङो? फना दाबो रिङो औ। ओमफ्राय हमा ने? हमा, इसोर मबाइलाखौ सिज खालामना लाबायगोन। ओमफ्राय बेस्थ' जायो जे दाननोसै बिजि बिजि मैबा रायलायदों होनबाय थायो। बिजि जानाया ओरैबायदि जादों जाहैबाय, माने फना बेबो हरबाय, ओमफ्राय आं बे हरनायाव आंबो बुसनबाय, आइबो हरबाय, आंबो हरबाय, बिनि मबाइला बिदियाव क्रसिं जालायना बिजि थायो आरो। आदसा, आं मेरला बुबाय जयसो हो, ओमफ्राय फनखौ रिसिभ खालामा आरो? ओहो, खालामा, जोंबो बुदोंमोन नै। ओमफ्राय नोंसोर फैसाखौ 4थायावसो हरखादों? औ। बिदि 10 बार हरनांखाबाय 2000 2000 करे? औ, माने आङो खेबसेन 20,000 थाङा नालाय आफा। बिनि थाखायनो बिदि हरनांदों आरो आं। 2000 करे 2000 करे हरदों? औ, 10 बार। ओमफ्राय जेनेबा बिआइया जे नोंजों रायलायदोंमोन बे समावहाय बे खोथाखौल' होननो रोंबाय? औ। बे फैसा हराब्ला जोंखौ बुथारनोसै होननानै? बुथारनायसै औ, बेखौल' होननो रोंदों। ओमफ्राय दा फैसाफ्राबा बैसिनिफ्रायबो मोनखोना मोनदिया बाथ्रा बेसो। गावसिनिनो किउआर क'डखा बिसोरो, बै गुन्दा गेंनि किउआर क'डखा। बेखौथ' बुजिबाय। औ। फैसाखौ जेनेबा किउआर क'डनावहाय नोंसोर हरबाय, बे किउआर क'डनाव हरजोबदों नोंसोरो? औ। ओमफ्राय दा फैसाखौ जेनेबा बै गुबुनफोरनिफ्रायबो मोनखोना मोनदिया? गुबुनफ्राबो सोना हरनांबायनो। बिसोरबो सोना हरखाबाय? औ। बिआइया खोन्थाहरदों? खोथा हरनो माने बिसोरबो नै फन न'आव फन बुगासिनो दङ, इसोरनिबो बिहरजोब्बाय, ओमफ्राय दे फैसाखौल' जेरैखिया जाया बानायना हरदो बिदि बुंबाय आरो गावबो। ओमफ्राय नोंसिनिफ्राय जेनेबा साबसिथो? जों गामिनिफ्राय ओरै सानै। नोंसिनिफ्राय सानै? औ। ओमफ्राय बेनिबो फुरा प्रमान दंखासै? प्रमाना जाहैबाय बेनो, दाबो लोगो मोनलायथ'वाखै, इसोरबो दा थानायाव फैगासिनो दंदोंमोन, ओमफ्राय जोंना थाना मोनफैबाय नै। नोंसोरबो थानायाव फैबाय, ओमफ्राय बिसोरबो फैगासिनो दं? फैगोन औ। आनन्दनि नामैनि होनदों? औ, सासेया आनन्दनि, आनन्द जमनागुरिनि। माथो नाम बेलाय? रयेल होनो, बै हमजाग्रा मानसिनि रयेल। आदसा, ओमफ्राय ओरै गुबुन बे गसाइगाव थसाइगावनिखौ नोंसोर सिनायलाय मिथिले? बेखौ मिथिलाय आफा। बिसोरजों जगाजग जेबो गैथ'वा? जेबो गैया ओहो। बे आनन्दनिजों नोंसिनिजों सानैजोंल' मिथिदों दाबो? औ। बिसिनिबो बिदि समस्या जादों होननानै खोन्थाहरबाय? औ। नोंसोरजों रायलायनो मोनखाबाय? औ, रायलायनो मोनबाय, दा रायलायहरदों नै आनन्दनिजों जोंहाय। आदसा, ओमफ्राय दा बिसोरबो थानायाव फैगासिनो दङ? थानायाव फैगासिनो दङ। नोंसोर हाबग्रोदो थानायावहाय। जों हाबफैबाय नै औ। मा होनो रायलायदो, बिदि खालामनो नाङा बिदिखौहाय। ओमफ्राय बाव जाथारलासो नोंसोर बिदिब्ला जों एसपि सारजों रायलायनोसै ना मा होनना बुङोथोन। औ। नोंमाइखौहाय। औ। माबोरै माबोरै खालामनांगौ नेमफोरखौ सोंग्रोदो, खिन्थु एफआइआर आ थानांगोन आरोखि, नोंसोरनिफ्राय रिटेनसन बिगोन बिसोरो। औ। मिथिबाय? औ। ओमफ्राय बाव मा होनो बिनि उनावसो एसपि जों रायलायनांगौला रायलायनोसै आरो, नोंसोरखौ जेनेबा जोंथ' नुखागोन। औ। नोंसोर एसपि सारनाव थांदो, माबा मोनसे साजेसन होगोन दा नोंसोरखौहाय। औ। बेखौल' नोंसोर नेदो, ओमफ्राय मा माबायो। ओमफ्राय बेंगालर आं वेलफेयार एस'सियेसनाव रायलायहरबायमोन ना। औ। बै दुनाबारि साइडनिनोखा प्रेसिडेन्टआनो। औ। आं रायलायहरनानै दा बुंबाय बियो फट'खौ हर, फट'बो हरबाय आङो। ओमफ्राय माबाफोर प्रुफ दं नामा होनना बुंनाय, प्रुफखौ जेनेबा किउआर क'डखौ हरबाय आङो। औ। ओमफ्राय बे नोंसोर फैसा हरनाय प्रमानखौबो हरबाय आङो। बेखिनि प्रुफखौ हरजोब्बाय आङो, बिसोरबो हरै बेबस्था लागोन आरो ना। थारमाने मेजिस्ट्रेटनिफ्राय बिसोर गुबुन जायगायाव लांदों ने? औ, जायखिया जों थानायाव रायलायगोन दे गावसि दे। दे। दे औ, ए आंसोलै आगै। औ, गुमै ओरैबायदि खालामदों नोंसोरो मारैथो जेब्ला रायलायग्रोदो बाव हा। औ, नै सासे माबाजों रायलायनोसै असिजोंहाय। औ, थानायावहाय रायलायग्रोदो। साइदुल होननाय दं नामा बाव, साइदुल होननाय नागिसाय? साइदुल्ला हनै सिङाव दङ अलिये। इस्लारि। ओइ इस्लाम। मा खालामदा? শুন, ঘটনাটো অলপ চিৰিয়াছ মেটাৰ বাবু হা, অলপ চাই দিব। দে। তাৰমানে এইটো মোৰ বিয়াই হয়, তাৰমানে এই যে ডাঙৰ ল'ৰাটো যে বিয়া পাতিছে, সেই বিয়ায়ে কিডনাপিং হৈছে। এইটো হ'ল ভিনি। ভেনি তো। অ, ভিনদ, ঠিক আছে। দে দে। আৰু যদি ইয়াত যদি চলিউশ্যন নহয়, ক'ত আহিব লাগে তই অলপ ছাজেশ্যন দিবি হা। দে দে, হ'ব দে, আমাৰ ছাৰৰ লগত বহাই দিছো হা। দে দে দে।